guys, welcome back to my channel and my new video. So guys, माने दिनैहायबो सासे बाजै खानाय सुजानो फैदों आरो ओमफ्राय बिनि खानाया एसे गाज्रि जाबाय आरो बोनाय माने सिगांबो गाज्रि जाखाबायमोननो अबयसे ओमफ्राय दाबो एसे गाज्रि जाबाय होमबाबो रिजाल्टआ एसे मोजाङानो फैदों थेवब्लाबो बिनि हेयार एकर्डिं एसे गाज्रिबो ओमफ्राय मोजांबो जादों आरो स' नोंथांमोना नायदो माबायदि जादों स' दायो थांनोसै गाइस ओमफ्राय आलासिबो फैदों दे गुमैजों आब'आ फैदों ओमफ्राय आलासिफोर दङ ओमफ्राय खिथानोसै गाइस दायो औ ओमफ्राय मा होनोमोनलाय मुलिल' फुननांगौ नालाय दायो सुगोनल' ओमफ्राय ओंखायनो मुलि फुनग्रो दोनथ'नोसै खिथानोसै बेलाय माथो नै नों थैखागोन माला नों खिथालाय माला ओमफ्राय मैलासो दरा बेलाय मांग्रि थाव दिंग्रिनि खिलिफेबलायथारदोंमोन आरोखि मुलि होखांबाय दायो गेस गैया ना माबा उखुन्दै देन्जारसो ओमफ्राय नै आब' खोमसिथार नै result एसे स्ट्रेट खालामबावबाय एसे हासोबावसै नै दायो एसे भिडिअफोर जानो जिथु जानो खोनाया गाज्रि जानाया भिटामिन होबा खानाया लावो ओमफ्राय बिदिनो मोजां जायो हेल्दी गसोबदों आंनाव मिथिलाङो ओमफ्राय एबाराव बाजैया होथ'दो बोजाथ'ला बेना बोखांबाय खानायखौबाथाय एकदम केयार खालामथारनांगौ जाथारो गाइस दायो बाजैजों जेरै जादों माने खानाया जेरै जादों बाजैनिया नोंसोरजोंबो बेबायदिनो जानो हागौ स' आं खिथाना होनोसै आरो जेनेबा बाजैया कालार होदोंमोन गोबावानो जाबाय होनदों कालार होनाया जेनेबा मास मोननै मोनथाम बिदि जाबाय होनदों ओमफ्राय थेवब्लाबो बिनि खानाया गाज्रि जादों आरोखि ना न'आव जानला मोनला होनाया बिदि गोबाव थाबाबो गाज्रि जाखायो पार्लाराव होबा बांद्राय बिदि आरो मास मोनसे मोननैनि उनावनो बोनो हायो ओमफ्राय न'आवहाय जोङो जेबो माबा प्रटेक्सन इउज खालामा नालाय ओमफ्राय पार्लारावबा जेबो डेमेज जायैनि होखायो ओमफ्राय ओंखायनो न'आव माबाबाथाय न'आव जेनेबा कालार होबाथाय माबा खानायखौ बोजानायनि सिगां खनसेबाबो हेयार स्पा खालामनांगौ आरोखि हेयार स्पा खालामबा एसेबाबो मा जायो खानायाहाय मोजां जायो जाय जेरै बिदि जादों बिदि जानो नङामोन ओमफ्राय नोंसिनि खिथाना होबाय आं सोरबा जुदि बोजानो लुगैदोंबा खानाय बिदि कालार होनायनि उनाव बोजानो लुगैदोंबा हेयार स्पा खालामग्रोबानो जाबाय बिनि उनावहाय बोजानो हागोन आरोखि आरो खानायखौ बोजाथारनोबाबो थाब बोजानाङा आरो जेनेबा मास बोसोरसे बोसोरनै बोसोरथाम थानांगौ आरो थानो हाथाराबा बोसोरसेखौथ' थाखाथारनांगौ ओमफ्राय बेनि उनावहाय हेयार वाश खालामोना हेयार वाश बेखौहाय खालामनांगौ बिदिनो जेनेबा मास 6 मास बिदिजों खालामनांगौ हेयार स्पाया मास मोनथामजों खालामजायो ओमफ्राय हेयार वाशआ 6 मासजों आरोखि ना ओमफ्राय बिदिनो खानाय खर' लोबनाया सप्ता खनसेयाव खननै बिदि ओमफ्राय हेयार मास्क दंना हेयार मास्कखौ मास मोनसेयाव खालामजायो आरोखि ना गाइस आं नोंसिनो खिथाबाय दिनै गाइस एकदम गरमानो लाजाला आरोखि ना आङो मा होनोमोनलाय आखाइ गोलाव गस्ला गानलायबावदों गरमाव आयौ स' गाइस दायो गासिबो मोनजोब्बाय ओंखाम ओंख्रि ओमफ्राय दायोहाय फुजा होग्रोदों आरोखि ओमफ्राय दायो खिथानोसै आङो नोंसिनो बिमानो बिजार गंसेखौनो होनो हाला माबायाव खेला हैलायदों गुमैयाबो खेला हैदों आरो खेला जायो ना हैबाय नाया हरखुमालायो आइसखौ जाम्बि होनदोंनो दाना खेला गाजों गाइस लाखि जादों आरोखि ना आं बेखौसो गोथावसिन मोनो बै अंगुर मेथाइनिफ्राय बे सिनिनिया ओमफ्राय बियो गुमै आलासि लाबोनाय आरो ओमफ्राय बे गोथावसिन आरो बे मेला बाजाराव मोनग्रानिफ्राय
बहुत मोनाबायबो गाय ओमफ्राय आलासिफ्रा ओंखाम जायाखै दाबो जौ लोंगासिनो बर'नि फिसा बर'नि आलासि नालाय ओमफ्राय गाय जेनेबा नोंसिनाव सोरबा आलासि फैबाय माने नोंसिनावथ' नङा जेनेबा जोंनाव आलासि फैबाय सोरबा ओमफ्राय सबसे खुसि बेयावनो मोनो गाइस आं नोंनि भिडिअ नायो होनजायोब्ला बहुत खुसि मोनो आरोखि जेनेबा आं नोंनि भिडिअ नायो होमबाथ' खुसि मोनो थ' गुमैमोनाबो नायोना आंनि भिडिअ दायो नायदोंबो जानो हागौ सोरबा आंनि भिउवार्स आलासिफोर फैबा बहुत गोजोनो जेनेबा आलासि नङाबाबो जेनेबा बहाबाफोर आंनि भिउवार्स होननानै लोगो मोनोबा बहुत गोजोनो आरोखि गाइस ओमफ्राय ओंखायनो बहाबा लोगो मोनलाबायबा नोंसोर आंजों रायलायबानो जाबाय दानि खेबनो गुसुंनो आइसोर मबाइलाव दांला हरजोब्बाय दा थावजों बोरै गुमैयालाय नोंसिना नै आरो नोबो खाथोंसै ना सोला सायो बिदि सिदा लानो सिदा बेखौबो दल'ला दे मोननै फानसै बेना गिदिरसिन ना मोननै फानसै ओइजरे मासे गिदिर होनबा आयु सनाया थाबायनो हाला ना सना थाबायनो हाला बानांसिगोनसो नामा सनाखौ बानांगौ ना सना बानाङा नोगोद थाबायनो हाखाला सनाया ना सना जाबाय मुलि फुननांला नोगोद गोजोनखाना मुथु बाय बाय थाथ'लायनि उनै बालाजों गेलेनो मामि थाथ'नो ओइ दालमि नै आयौ ये देखो सारेगा मा आयु नैबेयाव थनसै आरोखि ना माथो नालाय आबै बुरि हाथायखौ नाय हिनलाय हाथाया गदों ना गवाखै हिनलाय हाथाया गेसावसो मुथुना हालाय हा गेसावजोब ओमफ्राय मुथु आरो मानसियालाय नायनो साइज मोननाय बायदि आं बायदि मुथुआ ना माथो साम'लादाय मेगन ओंखारसै हायाव ओंखारा बेयावनो गेलेदो होमबा ओंखार गोलैगोन गाइस नै दायो ओंखाम जानोसै ओमफ्राय नै गानथ्रासो दाबो फैया माथो एफा गोरा जागोन ओंख्रि बिदि दंबावो उन्दै जाग्रोसै गाइस दायो स' गाइस दासो खामानिया जोबथ'जोब्बाय आरोखि ना जाखांबायबो मोनानि जाखाजोब्बाय जोङो ओमफ्राय माने दायो उन्दुसै आरो माथो खामानि दंबावो आरोखि ना गाइस एमबिबो गैला आंना मबाइलाव एकदम दसे जोबलै एकदम हाला आङो स' गाइस दिनै भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअआव थाबै लोगो मोनसिगोन बाय बाय दानथ्रासनो दावराव जाबाय थादों